हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव खनसे बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसे बरायहरनाय जासिहरनाय जाबाय। बेनिफ्राय दा जोङो थांगासिनो कलाक्षेत्र संकरदेब कलाक्षेत्रआव स' नायलांबाय थादो नोंथांमोनहा। ओमफ्राय नै जोङो दायो थांगासिनो थांनानै ओमफ्राय नै मोनहैबायबो जोङो मोनहैनानै जोङो टिकेट लाबाय लानानै हाबहैबाय हाबनानै ओमफ्राय दायो नोंथांमोना नायलांबाय थादो नायलांबाय थाबानो नुलांबाय थागोन। मायसा मोजां ना जायगाया? ओमफ्राय जायगाया ओरैबायदि समायनामोन माने पुरा ग्रीन आरो पुरा एरियायानो पुरा ग्रीन आरो ओरैबायदि समायना जायगामोन माने बेसेबा थाबाय थाथावथाव बिराद मोजांखामोन आरो जायगाया। नोंथांमोनाबो माब्लाबा फैजागोन। इमान मोजां मोना थुब्राब्रानो। इ नोङा आं होननाया न' सिङाव थानायासो। थिखोनायखौबो लानोसै। उरिया साफाखाय होनदों। गोबावनि उनाव फैदो खिन्थु ना? Ganti nama kan deh ya mutia. Tuti. Raja nama ye. Gede-gede ini lah. Raja. Ini manusia ini Korea kasih ini. Labo bekal anu kostum mende bangla nih. Tuh, tabai. Dek husband ke lana deh. Ani max ke neng lada na? Oke. Iya. Nih tinggal deh. Mar muzang kagin tuh saya gak senario. Nah, betang na. Bahar kati jai na, bahar kati jai sih. Kan tuh isi busu-busuan lah. मोजां खा जायगाया बुंनांगोन आरो एकदम सोरबाफोर सुदला फैनोबा एलबामफोरनि थाखाय जि मोजां जाखागोन माने बेलेग माने मोजांखा आरो मोजाङानो बुंना बुंख'नो हाया ना? ओमफ्राय नै जोङो दायो हाबबोबाय हाबनानै ओमफ्राय इयाव माने सब जातिनिनो माने ट्रेडिशनेल ड्रेसा दङमोन आरो माने जोंनि बर'नि
गासैबो माने जातिनि माने ड्रेसा दंजोबोमोन इयो ट्रेडिसनेल ड्रेसा बेजों लोगोसे ओमफ्राय माबा माबि दाला सान्द्रि जेखाइ गोदो गोदाय माने मा जोंनि बर'आ बाहायोमोन बेफोरबो दङ थावख्रि माबा माबि जेखाइ खबाइ आरो बुहुत माने नायनो लागा बुस्थुफोर दङ नोंथांमोनाबो माब्लाबा फैबाथाय नायजागोन आं थांनानै बिराद मोजां मोनदों जोंनि बर'नि बुहुत माने नायनो गोनां बुस्थुफोर दङमोन आरो मुसुखायावबो जोंनि बागुरुम्बा मोसानाय ड्रेसखौ ओरैबायदि मोजाङै माने गानहोनानै दोनदों बेल' नङा माने गुबुन गुबुन हारिनिखौबो बिदिनो दोनदों देउरि कमिउनिटि नोंथांमोना माब्लाबा थांनानै नायजागोन मिसिं आरो कमिउनिटि इसान दानायखौ इसान अरिजिनेल खिन्थु ना सोंना दोननाय टिवा कमिउनिटि नोङा राभा कमिउनिटि ओमफ्राय नै टिवा कमिउनिटि नैयो डिमासा कमिउनिटि नैयो मार कमिउनिटि कमिउनिटि सिंफु कमिउनिटि बेलाय ओमफ्राय नै हाइफि कमिउनिटि ना Thai Christian community, Thai Han community, Thai मा जातिनि दङ हमनानै मोना कार्बि कमिउनिटि खेमला कमिउनिटि आरो बाइट कमिउनिटि जेमि नागा कमिउनिटि बेनो जाबाय नागा मणिपुरि कमिउनिटि कार्बि कमिउनिटि एसे खाथियाव लाया मानो आयु जि मोजां मोजां बानायना दोनखादों ना बर'निबो दं ओंखायथ' बर'नि रेशम शिल्प ओइ न'खौ लानाय नै न'खौ एकदम अरिजिनेल बायदि लाखादोहाय इसोराखो आर्ट बानायनायफोरा दोनजाजोबखानाय आर्ट नङा बानायथारनायानो बै माबा न'फोराल' आर्ट खोमा न'फोरा आर्ट ओमफ्राय नाव बाखि माबाफोरा ओइ मानसिफोरा माबा ओइ पुतला माबा हानि दानायफोरा माने माबा हानि दानाय गोजा आरो साराय गंसे दंलायो नायनाय एकदम अरिजिनेल बायदि नुथारदों ना सासेनिया जेन्थेरना सानाय आरो नै इयो मा एम्फौनि नायफैनाय बेखौ नायनाय एम्फौ लाथा आरो इयो एम्फौ लाथा नङा खुन जे माबायो खुन गयो जे खुन्दुं बानायनो हायो जे ओइ सासेखौ नायनाय मायबा गावफ्लायदो बोरला लानानै ओमफ्राय इसो एम्फौ लाथाया अरिजिनेल बायदि नुथारदों ना बहुत नायनो गोनां बुस्थुफोर दङ ना इयाव जोंनि बर' हारिनिबो दं बेयो मा हारिनि मा जातिनि इयो माबा इयो राजबंशीनि मरान जनगोष्ठी ड्रेस नङा नै राजबंशी कमिउनिटिनि ओमफ्राय नै मोनसेया मरान कमिउनिटि ओमफ्राय इयो मानिबा झुमुर डेन्स सा जनगोष्ठीनि इयो झुमुर डेन्स Three tribe community. Ini jabai Bodo community. Bodo community जोंनि हारिनि
नोंथांमोना नायनो लुगैबाथाय फैनो हागोन इमान मोजां जागा नोंथांमोनाबो गारना थांनोनो बागोन इमान धुनिया जागा आरो जायगायाबो एरियायाबो इमान गेदेर माने गिदिंख'नो हाया आरो माने ओइ सेलफि मोनसे लानि आं इयाव देलाय लानो हागोन लिरना खानाय दं बेयाव बागुरुम्बा डेन्स बड'फोरनि थांनोसै मेंबाय गिदिं बेसेबा मेंखाबाय ओमफ्राय जोङो दायो न'आव थांनोसै नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय